खुलुमबाय रायजोफोर, नै बुरैजों आंजों थानानै दिनै सावरायदों। मानो होनोब्ला दिनै बेबी फैनायनि सममोन आरो 30 जुन खालाराव होदोंमोन आरो ओमफ्राय दा बुरैया बेखौनो लानानै सिन्था जाबाय दं माला जागोन होननानै। ओमफ्राय सिन्था जाबाय थाना माला ओंखाम जाहैनो होननानै लेंबाय आङो। नै बहलजों ना, मैथा बांगालजों ना, दानिया थेब्रे जाग्रोनोसै। ओमफ्राय ओंखाम जाखांनानै थेवबो बुरैया गोसो मोनस्रानाय खेबसे कागजफोरखौ नायफिनबाय। गोसो मानिथाराखै, बेखायनो सम जागोन ना जायाखै होननानै। ओमफ्राय नै बे कागजखौ मा होनो, नोंथांमोना बे लेखाखौ मा होनो? ओमफ्राय बेयाव डेटआव लिरनाय दं आरोखि, बे लेखायाव 30 जुनावमोन आरोखि। दा 30 जुन बारबाय। ओमफ्राय नैबे सन'ग्राफि दाख्लै खालामनायमोन, बे खालामनायाव 19 जुलाइ लिरदों आरो। दा बबे मोनसेया जागोन बेखौ जों हमदांनो हाथ'वाखै। सोरबाफोर आइडिया दंबा खोन्थाहरबानो जाबाय।